दे रोजाब तेरी मेरी कहानी डेन्जार नायदो माथो मेगनखि खासेया आव मोनजानाय नंला नेक्स्ट गाइस सिंग्रानिया जोबथ'बाय जोंनिया एबार लास्ट टाइम आं दे आंनि दे ये आं मोनबाय इखो हेल' गाइस वेलकाम बेक टु आवर चेनेल मिस्टार बडस नै दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनैनि भिडिअआ बाहाय बेलेग टाइपनि जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ बहुत इन्टारेस्टिं जागोन स्किप खालामनाङा दे स' बिदिबा फैदो गाइस नै जोंहा एसे बटल फ्लिप खालामगोन दिनै गथ'फोरा जोंहा नैखि दं लाइनाव फै गथ'फोर बिबाय फार्स्टआव जोङो होगोन दा नै सिंग्रानि थारमाने इखौ जाय ओरै फिदिंनानै माने ओरै सिद्दा दोननो हागोन ना इ सिंग्राखौ मोनजागोन बिदिनो बहुत आइटेम दङ नै इखिजा मिगि दङ माइबा दङ बहुत दङ आरो इफोरबो दङ थ' बिदिबा गोबाव खामा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो दे नै गाइस जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा सोर सोर दोङो नायना ला खेबसे डेन्जार नायदो माथो मेगनखि खासेया दे नामखौ होनो नोंनि नामा मा sarang baru angnya namanya hasil surgery Debil Bosumtari Bandar surgery मा Bandar surgery nam gue angnya दे स्टार्ट खालाम let's start next next रावबो मोनजानाय नंला next Hei, जासिगोन बरिया दे नोङो दा इस्राम दे लगाओ दे हो नोंबो बरिया दे मा जाखो रु जा सिंग्रा जा जाखा जानाक्सि Hei Di Hei La masih suka kali Nah, tuh ini apa lah? abang Di. Oh guys, singranya coba जोंनिया एबार लास्ट टाइम आं दे आंनि दे ये आं मोनबाय इखो अनन्न मिथाइनि नामा मेबि चकलेट जागोन खोमा ना बुस्थुआ जेम्सले जेम्स ना जेम्स लोगोफोर नै जेम्स स्टार्ट दे आच्छा दे नै एबार लाथार नै खिबारो मोनबाय बिथाङा नैखो नै bicara ke teman-teman एबार होगोन जोङो मेगिनि वाइ मेगि नामा मिमि नङा दे मेगिसोनो मेगि र' मेगि पेकेटनि नों एबार दे Hei दे मोनबाय नै मेगि पेकेट नै मा खालामनो नोंखो पेकेटसे नांगोन ना पेकेट नै पेकेटसे नांगौ दे होमबा पेकेटसे नांगौ आरो थाम दे नों खनसेबाव tahu itu nih tahu itu लाब मेगिखौ एबार दोङो जोंनिया नै नुडल्स स्केन फ्लेभार नामा इयो saya makan Mister Noodles nih chicken flavornya बढ़िया deh lalu moonbay ya moonbay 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 moonbay
Ibar mayo. Trick na may cream wafers. De. Dong, guys. Start. Sila lang dong din panay. Ya, ini nga. Unlucky maino. Wah, mambay na cuman bay tane. Babal mundi ya sa. Bal mendi nama. Ibar dengar sih nggak? Telegram ni jagan nih ya. I moनसेया Mini nih. mani ibar. Kau jangan lagan mana? Kasih gue sama aku juga. Oh. Saya yang isi pani baterai mana na? Oh. Jai mini lah, last lagi tapi dia. Oh. Ini winner jagan. Oh. Last ternya. Video mana namanya tadi jelasin. Botolku bina जोब्बाय होमबा? Botolku bina botol man जोबथ'बाय. Eiku होथार नामा इखो? मोनसिगोन दे. दे Nutritious ini digestive. Nutritious होथार इबार. Deh ibar sini bala. लास इबार लास इयो. Deh. मा सेलेलेखो नोंसोरो? Nanglaय nama gila. Deh. Ya, deh. लागाव. Ya. Boleh. बटलनि खेला जोबथ'बाय होमबा? Ibar lang. एबारो Mini na ini. मिनिनाय चेलेन्ज. Saya mini na sintana ya. Itu menang. दे. Guys, nih, kita rojaban mana nih ya? Serang baru. सल'खौथ' खोथाना हो. Solo nama sini Ranu Mondol nih. रानु मण्डलनि माबाया टेरी मेरी कहानी नेल दे. दे रोजाब. तेरी मेरी कहानी जाखाजोब्बाय. Mini साउथ Nah, ibar guys, terhasar sorry na? Deh रोजाब. तेरी मेरी कहानी बिथांनि रोजाबनायाव रावबो मिनिनो ओंखारासै. आंनो मिनिनो ओंखारदों इबार आंखौ मोजाङै स्राय रोजाबना होदो. खनराय मिनिमा बे खना रे खनराय मिनिमा बे खना. रोजाबथार दे. बिराद हाइ सं पायो गाइस. Wah, मिनिबाय नाय. गैला इयो आउट दे होमबा. जाबाय दे. इबार जोंहा रुगुं सरगियारि रुगुं सरगियारि रोजाब. दे. आया होननांगोन. तेरी मेरी कहानी बरिया. इबार फैफिनबावबाय. नै बिथांनियाव देरहासारनियाव. देरहासार. ओइनिफ्राय सोरांनियाव दे. सोरां रोजाब. तेरी मेरी कहानी बरिया. नोंथाङा इबार रोजाब. तेरी मेरी कहानी रुगुं इबार. तेरी मेरी कहानी. Oh guys, nih kita बेखौ मोनबाय. लास्ट बादायगिरि हिसाबै नोंना नङा मामोन नोंनिया? रुगुं सरगियारि. रुगुं सरगियारि. तो गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय. नोंथांमोना मोजां नुदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय. आरो नेक्स्ट भिडिअ बहुत इन्टारेस्टिं जानो थांबाय दं. नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामनानै 1000 खालामना हो आरो जेसे हायोमोन लोगोफोरनो शेयार खालामना हो. 1 million. ओमफ्राय जोंहा 1K जाबाथ' गिveaway होगोन होनखादोंआनो. ओमफ्राय जेसे हायोमोन अनबानो जाबाय बर'नि गावनि फिसा हिसाबै आरोना. तो नेक्स्ट भिडिअ के लिए बाय बाय.